गसाइगावनि गाम्बारि बिलाव BPF दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव कसुगाव ब्लक BPFनि बानजायनायाव गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारिजों लोगोसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गोबां रोजा रोजा BPF राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लाफैनायजों लोगोसे रग'NDFB PRD ग्रुपनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जयनिं जानायजों लोगोसे गासै 2500नि गोबांसिन UPPL, BJP, TMC आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां मावथि सोद्रोमाफोरा BPF राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैयो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे सोनाब क'क्राझार बिधान सभा बियाबनि MLA रबिराम नार्जारी, MCLA मृत्युन्जय नार्जारी, प्रकाश बसुमतारी आरो गोबां BPF राजखान्थि हान्जानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनै थारैनो जोंनि BPF हान्जानि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव जारिमिनारि सान हिसाबै बेयो अरायबो नोजोर जानानै थागोन। मानो होनोबा दिनै गाम्बारि बिलनि बे गेवलां फोथाराव BPF हान्जाया मोनसे पार्टिनि गेवलां बिल लिंनायाव दिनै हाजार हाजार आइ आफा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै फोथारखौ लोमसाव होनाय मोनसे नुथायखौ नुनानै जोङो थारैनो BPF हान्जा साफ्रोमबो बेवहाय जायफोर खामानि मावग्रा रायजो राजाफोर दङ गोसोआव मोनसे बिराद गिदिर मोनसे जांख्रिखांनाय मोनदों। मोनसे गोबां जोंनि गेजेराव माने बोलो मोननाय जोङो दिनैहाय अनुभब खालामदों। BPF हान्जायाव दिनै नोंथांमोनहा मिथिगौ दिनैनि बे गेवलां मेलावनो कसुगाव ब्लक BPFनि सिङाव थानाय गासै BJP, UPPL आरो TMCनि हान्जानिफ्राय 2500निबो बारा बिथांमोननि कर्मीफ्रा जोंनि BPF हान्जायावहाय जयेन जाफैदों आरो बेबायदि गोबांथार जोंनि हान्जायाव जयेन जाफैनो गोनां दङमोन जायफोरखौ दिनैहाय UPPLनि हान्जानि मानसिफ्रा जों मिथिनायाव रायजो राजाफोरनि जे मोनसे रिपर्ट बे रिपर्ट मथे बिथांमोनखौ जायगा जायगा होबथानानै दोनदों होननायखौ जों मिथिदों। अब्लाबो जेसेखि होबथानो सेस्था खालामा मानो BPF हान्जायाव रायजो राजाफोरनि फैनायनि जे धार बेखौ होबथानो हानायनि अबस्थाया दा गैला। UPPL हान्जाखौ दिनै मानो गाज्रि मोनदों मानो नागारदों बेखौ गोजानै सावरायनांगौ खोथा गैया। BPF हान्जानि पक्षे रायजो राजाफ्रा स्पष्ट भाबै बेखौ बुंनो हायो जे थांनाय 15 बोसोर गभर्नमेन्टआव बे ओनसोलाव जे मावदों BPF हान्जायानो मावदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जानिफ्रायनो गासैबो जौगाखांनायनि हाबाफारिफोरा जाजोबदों। लामा सामा जाम्फै दंग स्कुल कलेज हस्पिटाल गासैबो जाजोबदों। शिक्षा अनुष्ठान गासैबो जाजोबदों। बे ओनसोलनि समस्त जाति जनगोष्ठीनि गेजेराव राजनैतिक अधिकार, सामाजिक उन्नयन, शिक्षा दीक्षानि उन्नयन गासैबो अर्थनैतिक अधिकार दिनैहाय BPF हान्जाया फ्राय बयनोबो समानै होबोदों आरो जायनि थाखाय दिनै BPF हान्जाखौ प्रत्येक जाति जनगोष्ठीयानो मोजां मोनो बरायो आरो बे हान्जायाव दिनै बयबो हाबफैफिनजोबनानै एबार आरोबाव 2025नि जानो गोनां BTC इलेक्सननि दारैहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जाखौ सरकाराव लाबोफिननांगौ आरो अब्लासो BTC ओनसोलनि गासैबो जौगाखांनाया जाफुंसार जानो हागोन आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि जेखिनि माखासे अधिकार, जेखिनि हाबिलास, जेखिनि माखासे माने नांगौ रायजो राजाफोरनि दाबि दावा बे आबुं जागोन आरो बेखौनो मिजिंथिनानै दिनै BPF हान्जायावहाय बे कसुगाव ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारि कमिटिनिफ्राय 2500निबो बांसिन रायजो राजाफ्रा UPPL आरो BJP हान्जाखौ नागारनानै BPFआव हाबफैबाय। बेयो खालि बे नैबे दिनैनि मिथिङावल' जानाय घटना नङा। सारा BTC ओनसोलनि 40टा समितियाव जेराव जेराव BPFनि मिटिं जादों बे BPFनि मिटिङाव UPPL हान्जानिफ्राय फैनानै जायफ्रा बेवहाय जगदान जाफैनो ओंखारबोदों बिथांमोनखौ रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै UPPLनि हान्जाफ्रा सिगि सग' खालामनाय अरुण'दय दानगोन। UPPLनि कर्मीफ्रा जुदि BPFनि मिटिङाव थाङोबा थिग बेबायदिनो PMAY नि न' दानगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि रेजिस्ट्रेसन बातिल खालामनाय जागोन।
आरो बे नैबे फंगुफोरनो जायफोरखौ माने सुजुग सुबिदा होदों बेफोरखौ दाननाय जागोन बायदिसिना खाबुनिफ्राय बिथांमोनखौ माने हाफा मुवा खालामनायनि मोनसे सिगिस' खालामनानै बादा होनाय बेबायदिखौ जोङो अरायबो खोनाबोदों बेयावबो जादों खिन्थु मोनसे खोथाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिनानै लानाया दरखार दं जे UPPL हान्जानि BTC सरकारा बिथांमोनहा IUI नि न'खौबो दाननो हाया PMAY न'खौबो दाननो हाया सोरबा माने सेल्फ हेल्प ग्रुपनि रेजिस्ट्रेसनखौ बातिल खालामनो हाया सोरबा अरुणोदय आसनि मोननायखौ बिथांमोनहा दाननो हाया जुदि बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लादावोब्ला बिथांमोननिनो गोबांथार बेनिफिसियारिफ्रा दानजानायाव दङ गतिके जोंनि गुबुन गुबुन जेसेबां रायजो राजाफोर दिनै UPPL खौ नागारनानै BPF आव फैनो गोसो गोनां बिथांमोननि बेबायदि अरुणोदय PMAY न' दानगोन बायदिसिनाखौ सिगिस' खालामनायखौ गिनानै जोंनि BPF हान्जायाव फैनायखौ बिथांमोनहा बन्द' खालामनो नाङा UPPL हान्जाखौ नागारनानै BPF हान्जायाव फैनायनि उनावबो बिथांमोननि बेखिनि सुबिदाखौ जेखौ दाननो हाया आरो बेनि थाखाय जों BPF हान्जाया बिथांमोनखौ रैखाथि होगोन आङो दुलाराय BTC ओनसोलनि साफ्रोम खृष्टान धोरोमारि जोंनि फंबाय बिनानाव आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ गाबोननि 2023 सननि 26 तारिख डिसेम्बराव जानो गोनां बे बर'दिननि थाखाय साफ्रोमबोनिसिम गोसो गोरबोनि गाहाम अनसायनाय आरो सिबिनाय लोगोसे बिथांमोननि पक्षे अननाय मोजां मोननायखौ फोरमायहरनाय जाबाय खृष्टान धोरोमनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव जाय बिथांमोनहा बे धोरोमखौ सिबिदों बे धोरोमनि गेजेरजों सुबुं समाजनि सुबुं माहारिनि अरायबो जाहाथे मोजां मावलाङो जोंनि ओनसोलनि जौगाखांनाय सान्थि खौसेथि गोरोबलायनाय बेनि थाखाय जाहाथे बिथांमोनहा खामानि मावलाङो बर'दिननि बे गोथार बुब्लियाव आं बिथांमोननिफ्राय बेखिनिखौ खावलायहरनायजों लोगोसे आसा खालामबाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन